পুষ মাসে হুক হবো চৈত্র হর হবো ওয়াতি খাইকে বুসি বিসি কাটালো মাইকে কথা জাং না হাইজে বুরুপতি ত্রিং বিসি কাটাং কয়লা হাকে তো সায়ে বলে বৈশাখনো বিসি কাটাও কারণ दानि जों बैसाग मासनो बिसि गोताव मा हमाले हाब्रु पाइरेनो बुफां मा फां जतनो गोताव थाङो बुफां बुलाय कसंक्राय थाङै गोताव फैयो सिनि खुंबोयनो आइगाबो खाइ पाइ फैयो बिसिनि बिसि गोताव सिनि खुंतयाबोबा सिनि खुंतयाबोबा बबो जखन बिसि गोताव फाइनाय हाब्रुखै ब हापे खयबा फैयो ओमहाय हानि मने जों बैसाग मासनो बिसि गोताव अरनियो जारा तीन सादानाय दं अमहके अमहाय बर'खिनो बैसाग माने ब वांजिनि कौसि वांजिनि कौ नियाव उमपाय खायसे वांजि सैतो जों 3 बोसोर सिगां जिनि सन्त 3 बोसोर सिगां बले हेदा चिन्ति प्राप्त 3 बोसोर सिगां बे जों 3 बोसोर सिगां जि जों बैसाग ज्येष्ठ आषाढ़ हाजो हय पेमिनि ब जति सि वांजिनि कौ हमके नों बाहाय कोनो वांजि कौ सामला कारण तेप्रो ता कौलबा हमने सि साबो आइगे दुर्गा बुचिनि मताय तमनि ताके बवांजि मताय सजाबो हायसे देबा नों आइगे परम्परा दुर्गा पूजा खायनि साबो जिनि राज राजा राव एवं जिनि तिपुरि दफार खाय तागनि तां खायगा बरो खायतो मने ताकेने वांजि मताय सजासि जिनि जमातिया से होय ताका ताबो दुर्गा पूजा वांजि रसि मताय ससि कारण बचिनि मताय न बरो कबां खायहा बरो कबां नागो बरो वांजि मताय ससि ठीक कमाजेनो आइगे सिगां खायजे फासि ताबाव बैसाग होननाय गोबांखौ थांनो हांखे बर' मनि खायो अमो वांजि नोगे उजरावो त्रिपुरा रायजोआव वांजि सुबांबा त्रिपुरा रायजोआव उजरा सुबा 1329 ख्रिस्टाब्द जेता कामनि 1400 हाब्रु वांजि खराब सुदंबा बोनो सिसिं मावसंनाय देबा हायसि नोगे जे कोनो कायसा खायनि कथाजाक होनना कथाजाक माने बिसि कटा ता मांगना तेमा प्रकृति मांगना और बिसि कटा लंग ता मा खायसिना ओमहा और बिसि कटा जखन उंसाना पुरके सिनि जक्तनि दफारुनिनो कायसा हायसि बका कथा के ओमहा जों आगे जिनि जमातिया होदा माने बिसे कि त्रिपुरी जाति राव तिनियाव जाति हाखानाय राव पुष मासे हुक हवो चैत्र हर हवो वाति खायके बुसि बिसि कटालो माइके कथा जां ना हायजे बुरपति त्रिं बिसि कटां पाइला हाके तो साये बले एकटा ताबो नमो बसरा बाय अमो बाय कथाव नानै बले हायसि हानि मगे जिनि जमातिया होदा जिनि बिसि कटालो जिनि बावबे खाय बननो पालायबो तमसुं हाकेनो ताबो 80 बोसोरजों हदाबो खायदों ओमहाय दा कारण जिनि जमातिया हदानिगा बैसाग बन बिसि